We need no more script. Yes, and me hold the line. No more script, no rest. No more script, no rest. No more script, no rest. Yes, and me hold the line. No more script. Marisa, chi. Marisa, hi. Marisa, chi. Ini kan minister. Tahu kau langsung apa? Juga nong nong kau kita kan korban lebih bang. Hah? Ikon ni mana kita? Bila kita mau pergi. Black hambai itu media friends semua. Ini orang hati kotoran biasa baik orang jaga rumah examination bodoh calon final dipakai di indicate terus baik ini part full support dong kan bangun ini semua adalah baik dong Boyar, off aja. और जगह ते दूसरी नीचे में तो যত নর সাপোর্ট তানি ক্ষেত্রে যত সাইমান রোমান স্ক্রিপ্ট চিনি বাগৈ ব্ল্যাক নাঙ্গো স্পেশালি চিনি স্টুडेंट रनि बागै जों चिनि कगनो गाहाम के सौगानि प्रनाउन्सिएशन नो गाहाम फेमिलि रना के रोमान स्क्रिप्ट ने जत गाहाम आइकन आनि बागै लंग टाइम चिनि डिमान्ड दंगो रोमान स्क्रिप्ट बाय चिनि पर नाय नो पर रोनि बागै लास्ट टाइम बो हाय नो माय एग्जामिनेशन ते मूवमेंट खालेखा जोंनि DSM रो स्टूडेंट नि ऑर्गेनाइजेशन रो आफ्रोबो गवर्नमेंट ऑफ द प्राइस तेबो CBSE नि बोर्ड TBSE नि बोर्ड जतन गसेखा जे रोमान स्क्रिप्ट बाय बो ऑप्शनल खलायनि रनाय तो ताकलायनि एग्जामिनेशन रो लुगजाखा शुद्ध बांग्ला स्क्रिप्ट बाय चिनि क्वेश्चन पेपर नखा गमो चिनिति प्रासानि बाङै इनजास्टिस खायखा आनि बाङै गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा तेबो स्टेट नि जे बोर्ड दंनाय र बर अमो वानसनि नांगो जे चिनि स्टक अमो चिनि अमनो दिनाय खायि चोगलाक तानेखे जों चिनि गाना गेनिनि हा नखा जे बांग्लादेश क्रिएटिंग माने सि भाषा आंदोलन तैयिछि भाषा आंदोलन चेंगिछि तिनि पूर्व पाकिस्तान दंमानि ताबो बांग्लादेश नि थां बे कायसा कम्युनिटी नि कायसा कगनो अमाहायखे दिनाय खायमानि अमाहायखे इनजास्टिस खायमानि चिनि द फानो सकलुइ दंमानि क्लाय हासि खानबाङै DSF रग जे तिनि खायमानि न जों फुल सपोर्ट दङ अम तिनि बर इन्डिपेन्डेन्ट स्ट्राइक खायमानि न गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा जदि बरनि सानमों चिनि सानमोंनो जदि गसेवै नाया सल्युशन कारिनानि बागै एसुरेन्स रया हंके चिनि DSF रग दङ इन्डिपेन्डेन्ट जेहेतु कल खायजा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा नि जे आधिकारिक दंनाय र अमनो चिंता बावना खायथों जे चिनि त्रिपुरासानि अम थैबाय गोरोंजा चिनि कक अमनो गसेवै नानानि नाङो कारण बर सबाबा जे चिनि भाषानो डिसाइड खायनाय जों तमाबाय सुइना अम चिनि त्रिपुरासासि के खायथाय फेबा अमनो ति पॉलिटिकल खायतंखा पॉलिटिक्स खायतंखा जे भाषानो तैयै जे चिनि त्रिपुरासानि अधिकार न रयागनि दंमानि अम ब्लैक के साया अनानो स्टेट दगु जों मगु जत जानजा कक बाय जानजा आइकन मुसुकमानि बाय सुइलायबो जे और जागा बहायनो गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा डिसाइड खायथों जे चिनि ऊपर याकायरनि नाम जों कब्रबनो बमाहाय ब स्क्रिप्ट बाय सुइने अम चिनि ऊपर याकायरनि नाम त्याबो बर तावो फनो बुसिनानि नाया खानिबाङै गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा नि थानि जे अम प्रोटेस्ट चलेमानि एजुकेशन चलेमानि चिनि त्रिपुरा मोर्चा पार्टी चिनि DSF फुल सपोर्ट दङ चिनि दफानि हामख्रायनि बागै हामबाय